Ah, ah, ah. Ah, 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 ah. Eh. Moजां मोजां माइरं होदों लोगोफोर बिथांमोननो जोलानि महरखौ एसे एसे हमनो हालांबायनो नैबे मोनसे जोला जागोन नैबे सिदायाना लोगोफोरनि बै मासेया मथो नांखो जा सौनायल' नोंनियाथ' ओइथिं फैबाय नों फै मासेया ओइनिथिं ओइनो आरे सानजौफुंनि बिसोरनो आदार होलायबाय लोगोफोर सोर सोर दङ भिडिअ'आवहाय अन्नानै भिडिअ'खौ शेयार खालामना हो आरो लाइक खालामना हो आरो जायफ्रानोखि चेनेलावहाय गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो ना बिथांमोननो आं नै मा होदों लोगोफोरनि नैबे माइरंखौ आं बिथांमोननो होदों आरोना नै डिस्टार्ब खालामफैबाय थायो बिसोरो ओंखायनो होनो गोनां जायो सानफ्रोमबो आङो नांलायबाय थायो नायबाय आरो एस्राफोर साला जाखांनानै खुगायाव गारबाय नामा नोङो नैबे गोदोनायाव पिंक कालार थानाया बियो जोला जागोन आरोना ओमफ्राय नैबे मासेया नै मासेया जोलानि महरखौ लाबोबाय बिसोरो नै बिसोरनि गोदोनायाव दङ आरोना कालारिंनि माबाया एसे सोलायबोयो आरोना गोदोनायावहाय बिसोरनि माबाया दायो 4 दान जाबोबायना 4 दान जाबा एसे एसे फैयो आरोना 6 दाननि उनाव फुरा फैजोबगोन आरोना जोलाया माबायदि जोआ माबायदि सिनायजोबगोन आरोना लासै लासै जाले सौलायबाय थायोनो बै मासेया बै मासेखौ नुदों उननिखा बै मासेया
आरो बै दा गोदान फैनाया जाबाय जो जागोन आरोना बियो नैबेनिखौ नुदों नै गोदोनायाव बिनिया ब्लु कालारनि बांसिन जायो आरोना जोलाया गोदोनायाव नै आरे मिथिं जा मोजां जा ए सौलायबाय थायो जा मोजां जा 6 दाननि उनावसो बिसोरखौ नायनो समायना जागोन आरोना जोलानि महरखौ माबायदि गाबनि नेया नैबे फिसा मासेयाबो जोला जागोन आरोना बिनियाबो गोदानायावहाय ब्लु कालारनि माबायासो जाबोदों आरोना दे जा आंनि आखाइनिफ्राय जा नै जोब्बाय नै जा केस्राफोर साला खोमसि नुबाय दंना लोगोफोर आरे मा सौलायबाय थायोलै बिसोरलाय ओइ मोनसे थांबाय नै हा बेस्राफोर सोलै नोंसोरो मोजांखौनो जाया दल'खौनो फैलाय बे बिमा बुरियानो बै जोला जागोन आरो नायै बिसोरनि गोदोनायाव नाय बिसोरनि महरा माबायदि जाबोदों कालारा ब्लु कालारनि जाबोदों बेबो नै बेनियाबो दङ नै आरे गैला लोगोफोर इमान जलदि जाखांबाय बिसोर साला ए दल' जा आरामनो उब्लाबसो जानायखौनो जलदि जोब्बाय मोजां जा दल' जा सिरि सिरि जा जोबलायबाय न' जा थालायसिगोनानो
वीडियो को अन्नानै शेयर खालामना हो लोगोफोर मेरे वीडियो को शेयर करो भाई लोग और जो भी मेरे चैनल में नया है वो सब्सक्राइब कर दो। डेली ऐसा वीडियो मेरे चैनल में देखने के लिए मिलेगा आप लोगों को, इसलिए मेरा चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबा लो। खाओ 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 खाओ। बिना जाबाय नामा ना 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 बारबो फायना ए ना फायनो नै फाय जल्दी ना आबै नों जान आबैयासो फैगोन फाय फुदुं लोगोफोर जेबो खालामा दे आं जेबो खालामा खारजोब्बाय बै साइडआव ओइनि फुदुं लोगोफोर मानो सौलायबाय थायोलै आरो बिसोरो फोरना नांलायबाय थायो। ओइलाय ओइलाय बे लिंग्रिया मासिखौ महन रखौ नङा मासिखौ महन रखौ खासिखौ लिंहर जल्दि लिंहर बेलाय सौनायानोल'सो बे बिमा बुरैया साला बे जोला जागोन लोगोफोरनि बिसोरनि गोदोनायाव माबायदि ब्लु कालारनि जाबोदो ओमफ्राय बेनिखौलाय बेनो जायाखै बेनियाबो जाबोदो एसे जाखांनानै खालामजोब्बाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो जायफोरानोखि भिडिअखौ नायदों बिथांमोना भिडिअखौ लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालाम भिडिअखौ माबायदि नुदों बेनिख्रुइ साबसिन भिडिअ लानानै फैबावनो हाबावनो मा नोंथांमोना कमेन्ट खालाम गैला जोब्बाय बेनो लास्ट बेखौ जोबथारबा गैला मासो मोनला ना आबै बारबो बारबो नो खालाय आं ओमफ्राय नो
नैलै बोखोलाय आं नै जानो आखाइखौ सौना होनाङा आरो बे भिम सै गिनानै खारबाय नामा मोन जा महा थांजोबखो नोंसोरो मानो बैथिं थाहैजोबखो इयाव फैला आंनि खाथियाव फै जालै खननानै जा बेखौबो आंलाय मा खालामनो नोंसोरखौलाय जाखांनानै खुगा एगारबायानो इंग्रिफोरा गैला आरो गाबोन फैलायदो दे सोलों दे गाबोन फैलायदो स' लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानोखि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो आंनि चेनेलखौ भिडिअखौ नायनानै सेयार खालामनानै हो जायफ्रानोखि गोदान अननानै बेल आइकनखौबो दाबायना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनिसिम गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना जाखांजोब्बाय दा बिसोरो नै थांनो लामा लाजोब्बाय लारि लारि फैथिंनोबो नै लारि लारि फैबाय नै जाखांनानै जाखांजोब्बाय दा बिसोरो खारलांजोब्बाय लोगोफोर आं दा नोंथांमोननो बिथिंजों देखायनो आरोना आदार होआबा बिसोरो मा खालामो आं नोंथांमोननो देखायनि आरोना बिसोरनो जेब्लासिम आदार होआ आंखौ माबायदि डिस्टार्ब खालामो नै नै नाय आंनि फुलखौ बिसोरो मा खालायजोब्बाय नै सेस सेस केेस जाबाय गाफ्लेलांजोब्बाय आंनि फुलखौ डिजाइनिं खालामनायफोरखौ जानानै दा बेयाव आराम थासिगोन आरोना बिसोरो बाय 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 मुटु आरलाय पकेफ्रावलाय बाय बाय नो बाय बाय ओइनै हाबसोबाय ओइथिं ओइनै बायथिबो मासे दङ जाखांनानै आंखौ नांला इसोरनो दा बया सैथान बिसोर सालानि जाखांनानै आंखौ नांला दा बिसोरनो बिदिबो दङ नै सिङाव ओइनै दान्दुलि दुबुलि आरि अनदुला नोंखौल' आङो गोसोआव लाना दान्दुलि दुबुलि आरि अनदुला रागा जोंदों लोगोफोर बिसोरो बेयो खिथुजोंलै बे गांखौ थिखांनाया बे जोला आरोना लोगोफोर जोलानि जोखौहाय नेरबाथाय बिदि खालामो आरोना इसोरो नोंथांमोनाथ' मिथिखायो खोमा नुग्रायाना
बेफोरबायदि देखायोब्ला मा माबायो? दाहाय बिसोरो जाखांबाय नालाय जाखांनानै नैयावनो ज' फैदों आरोना बिसोरो गासिबो। स' लोगोफोर सोर सोर दङ आंनि चेनेलावहाय अननानै कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना सेयार खालामनानै हो आरो जायफोरानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरोना। आं नोंथांमोननो बेबायदियैनो भिडिअखौ लानानै फैबाय थानो हायो खोमा आरोना। बेनिख्रुइबो साबसिन मोजां भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो नाजागोन दे लोगोफोर। आं दायो नोंथांमोना लाइभ भिडिअ लाबोदों लाइभ भिडिअ नै दाउरायनि दाउ मैनानि। आरो दान मोनसेनि उनाव फुरा हमनो हाजोबसिगोन आरोना जो जोलानि महरा माबायदि जोनि महरा माबायदि। दायो आरो एसे सम दंबावो। थिनथा अथ्र' जाबाय लोगोफोर। आं दायो दसे उनाव दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरोना। आं दा दसे उनावहाय दोनसै भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि दा मोनसै। नोंथांमोना रावबोआनो कमेन्टबो खालामासै नालाय ओंखायनो लोगोसे आरो आंहाबो समबो गैथ'लाया दा एसे खामानि दङ आरोना। जायफोरानोखि चेनेलावहाय गोदान प्लिज अननानै साबसक्राइब खालामनानै हो। आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनिसिम गिबियै नटिफिकेसना सहैयो आरोना। बेफोरबायदिनि भिडिअखौनो नोंथांमोना आंनि सेरावहाय नुबाय थागोन। भिडिअ नङा आं नोंथांमोननो लाइभखौनो देखायबाय थागोन आरोना बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ दावरायफोरनि बायदिसिना जिब जुनार एनिमेल्सफोरनि। सोर सोर दङ नोंथांमोना आंनि लाइभ स्ट्रिमावहाय अननानै लाइक खालामदो भिडिअखौ। आरो कमेन्ट खालामदो नोंथांमोना आरो माबायदि भिडिअखौ लुबैयो बिनिख्रुइ साबसिन भिडिअखौ लुबैयो नामा। पिकक इट्स भेरि बिउटिफुल पिकक आइ लाइक। इंलिस रोङाब्लाबो आं होखायोलै आंनिया जानला मोनलासो। आइ लाइक पिकक। दाउसिन दाउला जिब जुनारफोरखौ आं जोबोद मोजां मोनो आरोना ओंखायनो आंनि चेनेलावहाय बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थागोन आरोना।
नैबे सिगाङाव नैबे मोनसे थांबाय थानाया बियो जो जागोन आरोना। बेनिफ्राय नैबेखौ नाय नैबेखौ नाय बिनि गोदोनायाव एसे आलादा दङ। आरो नैबे मासेनिखौ नाय एसे आलादा। ओमफ्राय नैबे मासेनिखौ नाय नै नोंथांमोना रावबोआनो कमेन्ट खालामदिया माथो। नैबे जोला आरोना जोलायासो बेबायदि जायोना। बिसोरनि खाथियाव जेबो मासे बुस्थु फैनो हाया बिथांमोना सौखायो आरोना। बेनिनो भिडिअ खालामनायखाय देखायदो आरो जेखानाय आरो नों मासे मोसा बालें बालें हायलालाय हुइलालाय मोसादे बैसागो बोथोर सफैलायबाय। अ बोराय माखौ जाबावनो अ बोरै माखौ जाबावनो। मा खालामजोबखो मानो होसोखो बेखौलाय। खारलांजोबलायसिगोन दासो। मायाबा नुबाय होसोजोबसिगोन दा इसोरो। मा नुखो ओइनै होसोलांजोब्बाय मा नुखो इथिं ओइ नै दाउ फिसा फिसा दोङो बेखौ नुबाय बिसोरो होसोलांजोबसिगोन। बे फिसा नोंसोरो बेहाय थालांबाय बिसिना लोगोफ्रा बैथिं थांबाय। खोमसि नुयोलै बिथिंगालाय ना। बिग पिकक। लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ आरो बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आं आरो लाबोबाय थागोन लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोनहा जास्ट आंखौल' सापर्ट होबाय था आरोना। माबायदि फैयो जोंनियाव नै सब आं थानाय जायगायाव बेफोरबायदि दाउसिन दाउला जिब जुनारफोरनि थाखाय खुला आरोना नै नै
स' लोगोफोर आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना, मानो होननानै बुङोब्ला आंहा एसे खामानि दङ। आं दसे सम मोननायखायसो आं नोंथांमोनजोंहाय बेबायदि लाइभ स्ट्रिम खालामदोंमोन दावराय दावनि लोगोसे बिथांमोननो आंनि खाथियाव सानफ्रोमबो फैबाय थायो नालाय आं बिसोरनो दाना होबाय थानायखाय आंनि खाथियाव फैबाय थायो, आंखौ डिस्टार्ब खालामफैबाय थायो आरोना। बेनिखायनो आं बिथांमोननो एसे दाना होदोंमोन। बेहायनो नोंथांमोननि सेरावहाय लाइभ खालामनो होननानै आं लाइभआव फैबाय आरोना, लाइभबो देखायबाय। स' होमब्ला बिदिब्ला नोंथांमोननि सेरावहाय आंखौ जाबायदि नोंथांमोननो दसेब्लाबो सम होनानै आंजों लाइभ स्ट्रिमाव थाफाबाय थाबाय, बेनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान, नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि सापर्टआ आंखौ अरायबो हेफाजाब होबाय थागोन आरोना। थेंक इउ लोगोफोर, थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट आं बेबायदिनो फैबावगोन आरो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनखौ बिदियैनो मोनफिनबावगोन। बाय बाय लोगोफोर, बाय बाय।